मा खानादों बाजै अ गाबोन मा बारमोनलाय शुक्रबार अ बे जोंहानि न' खाथिनि बाजै गाबोन बाजार लांनो मैगं खादों आरो ना नोगोद थायदों नामा नोगोद थायदों एसे फानलाव आरो गोलाव गोलावथार फवा फानो ना केजि फानो केजि हिसाब केजि 20 थाखा फानो जोंनि गामि लकेल ब्लग जागोन आरो ना आं ओरै दिन्थिलांबाय थागोन जोंनि गामिखौ नोंसोरनो जों लागोनि फुटबल फोथार बियो नैबे ओइ फोथारनि सोनाबजों न' दङ बे आरोखि ओमफ्राय नै बिराद गिदिर सुन्दै बिफां दङ जोंनि फोथार सेरावनो आरोखि जों लागोनि फोथारा रेजिस्टार जाबाय जानाया ओमफ्राय थांनाय बोसोरावसो जादों आरो ना नैबे जों लागोनि गय बागान आरो बियो ओरैजायबो ग्रोम ग्रोमनाय आरो ओरैजायबो ग्रोम ग्रोमखा नै माखासे थैबाय आरो गोरलै गोरलै गायखावजोब्बाय आरोखि गेजेर गेजेर बे आरोखि नै बेजों थांबाय आरो ओरै हादानाव थाङो ओरैहाय जोंना लामा बिराद गाज्रिलै एसे अखा हाबानो दै थायो नै गय गायजोबो आरो गुबुंद्राय जाबाय नालाय गय गायदो दसे गायदों आरोखि बेखौ देन्जार गाज्रि जों लागोनि लामाया एसे अखा हाबानो दै थायो एसे अखा हाबानो दै थायो जों लागोनि दद्रा आरो ना बे दुब्लि मेसेङाव देन्जार देरो दैज्लाङाव बियो दाख्लै मानसि गोबां थैखांबाय दुगैयो आरो मानसि दुगैयो आं ओंखायनो लाहरासै नैबे सारागुरिनि बाथौ मन्दिर आरो ना जोंनि सारागुरिनि बाथौ सोर सोर फैदों बाबु अ ओमफ्राय साहा लोंखांबाय लोंथ'वाखै मेथायानो दासो संगासिनो दं मेथाय जानोसै ओमफ्राय बाबु नोंना इउटुब चेनेल दंमोन नामा औ मामोनलाय इउटुब चेनेल नामा आंनिया बिसनजित मुसाहारि बिसनजित मुसाहारि अ नोंथांमोना जाय आंनि इउटुब चेनेलखौ नायो नैबे बिसनजित मुसाहारिनि इउटुब चेनेलखौबो नायनानै साबस्क्राइब खालाम सापर्ट खालाम आरोखि आङो ओरै जोंनि गामिनि माबायदि गामि जोंनि गामिखौ खोन्थालांगोन आरो ना नैबे जोंनि सारागुरि गामिनि बाथौ मन्दिर ओइबो दखान बे गामिनि दखान आरो गामिनि दखानाव दा साहा लोंनोसै आं मा मोनो नै दखानदार नैबे बेबो जों गामिनि लकेल दखान आरो ना गामि दरसेनिल' जानाय जाना नैबे गुरुदेब ब्रह्म बर्डिं स्कुल ओरैनो जोंनि चिरां डिस्ट्रिक्ट सिङाव थानाय रानिपुरनि आरोखि नैबेबो दखान नैबे दखान बे बाजै आरोखि बाजै बियो जोंनि गामिनि दा आं नैबे गय जानोसै आरो बाजैनि दखानाव नैबे आदै आरोखि दुनियानि खिपस्रा बिरिसो सोबावबाय दुनियानि खिपस्रा बे खिन्थु देन्जार माहाजोन दै बिस्रा ओमफ्राय देन्जार खिपस्रा बे आदैमोनहा मैसो बागान मा बागान दङ सो दंजोबो बिराद खिपस्रा बिरिसो सोबोलै खेला नै बिरिसो दङ आखाइयाव दायो खरलेबनो देखायथारबाय नोंखौ बे दखाना नैबे आदानिनो बे दखाना बेसे गोबावसै आदा 14 बोसोर 14 बोसोर जाबाय नोंनि दखाना ना 14 बोसोराव बे दखाननि फैसाजों नों मा बायखो आदा दासिम आं जेबो बुंनो रोङा बेमार आजारावनो थांजोब्बायबा बेमार आजाराव बेरामा बे दखाननि फैसाया एसे सिखारदोंमोन जाहैबाय नैबे बाजैनि बेरामाव थांफिनबाय आरोखि बेबायदि बे दखाननिफ्रायनो
दा दखानदारा साहा लोंदों नामा गैया आरोखि आं जोंनि गामिखौ दिन्थिजोबनो नाजागोन दा बे रायजोनि क्लाब आरो नैबेहाय रायजोनि दामग्रा देग्रा चेयार टेबोल दङ ओमफ्राय नैबेहाय मिटिं जायो आरो नैबे मिटिं जायो खोमसि नुबाय नैबेहाय जोंनि सारागुरि गामिनि मिटिं जायो नैबेहाय रायजोनि दामग्रा देग्रा दं आरो बा नैबे रायजोनि माबा माबि खामानि जाबा साहा लोंग्रा बन आरोखि बियो ओरै नैबेनि नामा मा नाममोनथाय मा नाममोनलाय नोंना आसमिता मा क्लास मोनखोमोनलाय नोङो क्लास 2 मोनबाय अबेहाय फरायो बड'लेण्ड एकाडेमियाव ओरैजाय ओरैल' जोंनि गामिनि बे लामाया नैबे जोंनि गामिनि दखान बै बाजै आरोखि माखौबा नायख्लेंथारदों नायहराखै एसे नुवाखै माबा खांख्रां खुंख्रांसो होलागासिनो जोंना दखानदारा मैयाबा मानो खुलियाखै मैया मानो खुलियाखैमोन बाजै हा खोला थांथारबाय आरोखि ना जोंनि गामिया नैबेबो ओरैबो दंलाजोबोलै जोंनि गामिया बिराद ओरैजाय समायनासिन आरोना जोंनि गामिया जोंनि गामिनि लामाया बिथिं खोलाहा फैनाय लामा आरो बियो बै दहाय आं खोन्थानाय बाथौ मन्दिरनिफ्राय क्लाबनिफ्राय फैनाय लामा बियो ओरैबो नै गय सेर दं लामा सेर सेर गय बागान मा बागान जोब आरो ओरैजाय दलं बानायग्राफोर दं आरो आं दलं बानायग्राफोरखौ नायनो र' ओरैबो नै ओरैजाय कारेन्टआनो थांबाय आरो ओरै थांथारबाय जों लागो लामाया ओरै थांथारो आरो एसे थांबावनानै जों गामिनि मानसिफ्रा 10 गंसो दंबावो आरोखि ओरै दलां बानायदों नैबेहाय दलांखौ नायनो र' नै मा खुरगासिनोथाय आंबो मिथियालै बेखौ नैबे दलांखौ बानायगोन आरो दा इसोर नै जों लागोनि दलाङा बे दलाङा बायजोब्बाय ओइ सारा दालां होनो बेखौ सारा होनो आरोखि सारा बे दैनि नामखौ सारा होनो बे गामि गेजेरजों फुरा बोहैख्लायबोयो बे साहानिफ्राय ओरै बोहैख्लायलाङो आरोखि गामि गेजेरजों बिनिखायनो जोंनि गामिया सारागुरि नाम मोन्दों आरोखि सारागुरि मोननायनि नामा गामि गेजेरजोंनो दै फिसा बोहैबोदों सारा दालां दहाय आं बै आफाङाव माबायाव सिगाङाव मानसि गोग्लैनानै थैदों होननाया बेहाय आरोखि बिनिफ्राय ओरै बोहैख्लायबोनानै बे साल दंफांजोब आरो बेयो ओरैजाय बानायहांबाय आरो जाथ'वाखै जागोन बिसोरो दलां बानायग्रा केम्प आरोना दलां बानायग्राफोर थायो बाहाय नैबेयो जोंनि गामिनि फुजासालि आरोखि बेयो